गुबुन हादराव थानायफ्रा फानग्राफोर रेन्डिफोर बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरगासिनो हे भगवान रसिता सिस्टारखौ काटार्सआव फाननो थाहैयो होनना बुङो Hey guys, welcome to my new video, new episode guys. So guys, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बरायफिनना लाग्रोनाय जाबाय. So guys, रसिता सिस्टारनि सोमोन्दै नोंथांमोना माबा मोनसे मिन्थिगौ ना? रसिता सिस्टारा काटार्सआव मा खालामनो थाहैयो आरो एफा जाम्बा जाम्बा गुगोलाव सार्च खालामबाबोनो काटार्सआनो ओंखारानो. मा एसे जाम्बा जाम्बा नन क्वालिफाइड मानसिफोर दंब्रा जोंनि बर' हारियावलाय. मा एसे जाम्बा काटार्सआनो टाइप खालामबा ओंखारानो. काटार्सआ ओरैबायदि गिदिर कम्पानि बेहा एर'प्लेन बिरग्रा मानि दंजोबो. बाब काटार्सखौनो नोङो गुगोलाव सार्च खालामबा मोनाखै नों मा एसे जाम्बा होननानै नों गावखौनो नों बुजायना लानाय जादों. आरो जोंहा बर' भाषा सिखायनायाव जोंहा जेबो खहा जाया. बर' भाषा जोङो सोलोंथाइ होनोसो हानांगौ गुबुन जाथिफोरखौ सोलोंहोनोसो हानांगौ. जेरै दा सनिया कुइनमोन बायदिया दिनै फिसाखौ बर' गोरों बानायबाय फेस टु फेस बर' रायलायनो हायो. दा नोंसोरबायदि जन्थु जोङो आरो माखासे मानसिफोरखौ नुनाय दङ बिथांमोनाथ' गावनि फिसाफोरखौ ओंखाम ओंख्रि होननायखौनो फोरोङा जेबो सोंबाबो फिन होनो रोङा. गोजौआव जौगालांबाय बहानिफ्राय बहा मोनहैखो गुबुन मानसिफोरा आरो जोंनि बर' उन्दै उन्दै माखासे गथ'फ्रा दासिमबो बे गुन्दि बैथालि रेन्डियावनो थाबथानानै दङ. माब्ला बारग'गोन बे बाथ्रानिफ्रायलाय माब्लासो गोजौआव सरि यार दिस ननसेन्स टाइप अल आर नट सेम अके माने रासिदा बिनानावखौ नैबिदि फानग्रा आरिग्रा होनना बुंनायनि थाखाय जोबोद दुखु फोरमायदों. मैं क्या बोल रहा हूँ आसाम का तरफ से बोरो तरफ से मैं क्या बोल रहा हूँ तुम लोग को राशिदा बहन का साथ पारो और ये सुजा बहन फिर से आ जाओ ब्लॉग बनाने के लिए उसका साथ ब्लॉग बनाओ मस्त मस्ती करो हम लोग देखने के लिए रेडी है. मानोना जोंहा बर' भाषा सिखायनायाव खहा जाया. बर' भाषा गुबुनखौ फोरोंनो हानांगौसो. जन्थु तामिलनाडुआव हिन्दी बुङा नोंथांमोना सोबाजायो बुजायो. नोंथांमोना हयथ' बै गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंग्राफ्रा हयथ' नोंथांमोना तामिलनाडु आरो बिदि बाहेरा आउट अफ स्टेटआव आरो आउट अफ कान्ट्रिफोराव नोंथांमोना बेरायाखैबो जानो हागौ. नोंथांमोना जेबो मिथिया. तामिलफ्रा गावसिनि भाषा बुंबा ओरैबायदि मोजां मोनो ओरैबायदि मोजां मोनो नोंनो नांगौबा जाग्रा लोंग्राबो नोंनो फ्रि हरबावगोन ओरैबायदि अनो. जोंनि बर'आबोथ' नैबिदिसो जानांगौ. बर'आबोथ' गोग्गानायसो मोनसे लाबोनांगौ. बाहेरा मानसिफ्रानो ओरैबायदि बर' बुंनो सोलोंदों होननानैसो मोनसे कमन सेन्स जानांगौ. प्राउड अफ फिल जानांगौ. बा नोंसिना माथो बर' रायलायनायखौ बे थथ्ला थथ्लि रायलायनायखौ नोंथांमोना मा गाज्रिसो मोनो होनबा. बर' सोलोंदों बिथांमोना सोलोंनायनि आग्रह दं मोनसे मिथिबाय. माने मालायखौ सोलोंथाइ लानायाव बादा होनो दरकार गैया. आरो काटार्सआव ओरैनो थाहैयाखै बिनानावा एयारलाइनाव जब मावो सुजा रासिता पार'मोना. एसे आंनि भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोना एसे बुजिनो नाजा. बाहेरायाव थाग्रा मानसिफ्रा गासिबो अल आर नट सेम गासिबो फानग्रा नङा. जब हल्दाराव मावनायबो जायो सोरबा न'खरनि थाखायबो सोरबा थांनो गोनां जायो आरो सोरबा मजबुरियाव नैफोरबायदि थांनो गोनां जायो आरोना. गासिबो नैबिदि गाज्रि धान्दायाव थाङा. आरो गासैखौबो माथो होनबावनो आरो जोंनि बर'आव एसे जाम्बा जाम्बायानो दङ होनना बुंनांसिगोन ना मा होनो. गासैबो फानग्रा नङा फंबायमोन एसे मोजां बुजि आरो गाज्रि गाज्रि बिदि कमेन्ट दाहर दोननिफ्राय मोजां मोजां बुंहर बिथांमोनखौ कमेन्टआव हर. पारो और सुजा हम लोग का बोरो राशिता सिस्टार के साथ और फिर से ब्लॉग बनाना शुरू कर दे होननानै नोंथांमोना रिक्वेस्ट खालामहर आंनि तरफनिफ्राय. अके नै दा नायलांदो नोंथांमोना माबायदि बुंलांदों जोंना राशिदा बिनानावा. नामखौ लानानै दाउखा गावनि नामखौ लानानै बुंबानो गावखौ बुंदों होननानै सानखायोना बिसोरो गुगोलावहाय नागिरनो स्टार्ट खालामो. जाम्बा जाम्बि नङा एयारलाइनाव मावनाय मानसिफोरसो. मा कमेन्ट हरदों गुगोलाव आं सार्च खालामनानै नागिरजोब्बाय वर्ल्डआवहाय काटार होननाय कान्ट्रि गैयानो. बेखौनो मिथिया बिसोरो काटारा मा. ओमफ्राय बेफोरबायदि मानसिफ्रा माने गुन्दि रेन्डि बेफोरबायदि कमेन्ट हरनो फैदों. आं मिथिया मा प्रब्लेम बिसोरहा. सोलोंथाइनि प्रब्लेम होननांगौ ना बिमा बिफानि प्रब्लेम होननांगौ ना मा प्रब्लेम होननांगौ आं बेफोरबायदिखौ मिथिला. नोंथांमोना खोन्थादो मा प्रब्लेम बिसोरहा. ओमफ्राय बेफोरबायदि कमेन्टआ माने सिगांनिफ्रायनो फैबाय थायोमोन.
एसे एनै मोनसे मोननै ओमफ्राय बारासिन कमेन्टआ मानिफ्राय फैदों सोरबा लाहारि बिथांनो बेहा फेसबुक पेज दङ आं देखायनि र' बे लाहारिनो नैबे लाहारि बिथां नैबे लाहारि बिथाङा माने आंनि भिडिअफोरखौ फिसा थुख्रा लानानै गावनि फेसबुक पेजाव शेयार खालामो आं मिथिया गावहा मा लाब जायो र' आरो मोनसे बाथ्रा हा जोंना इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ भुमिका मुसाहारिखौ गदाय लानो नागिरबाय भाई मजा आया नोंथांमोना मोजां मोनना मोना लाथा फाग्लाया लाबोमारसिगोन जोंना भुमिकाखौ मिन्थिबाय भुमिकायाबो रेडि जायोना जाया नायलांदो अब्ला भिडिअ क्लिप्सआव मा फोरमायदों दायभर्स होनोसैनो हिनजावखौ भुमिकाखौ लानो होआबा नायलांबाय थादो अब्ला भिडिअआव आं 1000नि माबा लानो नागिरबाय डाइभर्स पेपार ओमफ्राय फाइनालि आं हिनजावखौ डाइभर्स खालामसिगोन ओमफ्राय आङो भुमिकाखौ लासिगोन आरो ओइना नयबो खोथायालाय आंनाबो हिनजाव खाथियाव फैबाय दा आइदै नों गारना खारजासिगोनलै बेना हिनजावजों मिथिबाय थाब गथ' गथाय खांदो मानसिया बेखौ नागिरखानाय गारनानै खारगौबा आं गारनानै खारा थैनो गारनानै खारा आं दाबायदियाव बेखौ दंगासिनोसै आङो माबा मोनसे मोनो आङो अनजों सुखागोन मानसिखौनो थैबाय सुखागोनसो जाहैबाय आं गारनानै खाराथ' ओइ नों गारनानै खारा नोंजों सिखानाय खारखानाबो नोगोद गाबगोन बे दाबायदियाव गारना खारजानांगौबा उन्दैनिफ्रायनो खर्थ' गोसोथोयो आंना हिनजावा बाप आंनि गस्ला लंपेन्ट सुना होफैजोबोमोन बाप जाहोनसै जेंना फैया जों खौसिजोबगोन होनना गोसोथोलायखानाय फुरा एकदम गोसो गोरबोजों एकदम तुलाब बेयावसोआव नायनो सिगांबो माने आङो तामुलपुराव थादोंना बैजों लोगो मोनदों थारमाने मायाव थादों तामुलपुर डाबल थादोंना बियो मोनसे गोदोहाय क्लासाव जुथा गानानै मास्टारजों होनजानानै थायाखै जाहैदों ओइ नोंना लिलि जुथाया गानायसो गाबोननिफ्राय क्लासाव दाफैसै नों होननाय लोगो एक बोसोर थाङालासिनो थाबाय ओइ भाइराल भुमिकाजों जावजागोन नोङो दाख्लै आंखौनो एसे एल'ग्रानि भिडिअ'आव बुंफानायखौनो आं बिराद दुखु मोनबाय जाहरदों भुमिकाया आंखौ बखियो फाग्ला भुमिकाया आंखौ खथ्थ' अनो आजां गाजां गावनि असे हौवा बायदि मानियो आंखौ गावनि हौवा बायदि सिबियो आंखौ भुमिकाया लोगो मोनबानो